Ambuja Cementजों Black Tiger Cementजों पाँचतला बिल्डिंनि खुन्थिया ढालाय होनाय बादि होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ गारबायब्ला मोजां मोननायाबो नागारबायब्ला गोदान गोसो थोफिननानै माहा जाबावनो नांला आंनो हाबाब बे जुगाव रावखौबो नांला नांला आंनो हाबाब बे जुगाव रावखौबो नांला आयु सिख्ला महर गोसा थाम्फै बायै देरेस गानना बहा थांनो नोंलाय हायला हुइला आयु सेंग्रा महर गोसा आंखौ बुंना ला Number one, body spray for sarnane मोदोमफ्रु बहा थांनो बहानि नों ओइ सना WhatsApp number होला oh yeah yeah India ka number one body spray for sarnane मोदोमफ्रु बहा थांनो बहानि नों ओइ सना WhatsApp number होला प्लास्टिकनि गलापि बादा जानो आगै दुंनाय मोननाय जोंनो गलिलांनाय टेलेटनि फामि बिबादा जानो आगै जोंब्लावनाय मोनब्लानो लरहायलांनाय खावना लांबाय सना बोना लांबाय सना नोंनि गन्थं बिजौनि सबाय बिमाया नोंनि गन्थं बिजौनि सबाय बिमाया